सासे हारिमु सिबियारि, मेथाइ खनगिरि, बर'नि खुगा मेथाइनि राजा होनना बुंनाय जायो। दा बे बिथिङाव बे हारिमुखौ गारनानै पलिटिक्सआव मानो आगान सुरनो गोनां जाखो, बेनि जाहोना मा? बे नोंथां सोंनाय बादिनो बयबो सोंबाय बे बाथ्राखौ, बयबो आंखौ बुंबाय, नोंथाङा मानो सासे देंखोगिरि जानानै, सासे हारिमुनि मानसि जानानै माबोरैहाय बे इउपिपिएल होननाय मोनसे राजखान्थि दोलोनि मेल मिथिंफ्राव नों मानो बाहागो लाफाखो? बे खोथाखौ अनेका सोंनाय जादों आरो सोंजाथावथावबो जाखाबाय जानायालाय। खिन्थु मा खालामनो, दिनै आं सानो समानो आंखौ सरसोमदों बादि होननानै आं सानो। आरो आंल' नङा, दिनै गोबां जोंहा सावगारि बोग्राफोर लोगोफोर दङ आरो जोंनि बे जायफोर सावथुन गाग्रा फैला जे बरगयारिमोन दङ, बिथांमोनहाबो फैदों, आंबो फैदों। समानो जोंखौ सरसोमदों होननानैसो जोङो फैदों। समा माबोरै सरसोमदों? जिनिसा गोदोबो गोदोनो आगोलनो बिएसि एकर्ड जानायनि आगोलनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो दावहायाव आन्दलनाव गोबां मानसिफोरखौ नांगौ होननानै गोबां आफादबो दाबोनाय जादोंमोन। एबसुआ जेरै आबादारि आफाद दादों, हारिमु आफाद दादों, बेनिफ्राय भलन्टियार फर्स दादों, बेनिफ्राय मिलिटान्ट फर्स दादों, बेनिफ्राय आथोबबो दादों, जायखौ दा आजिखालियाव आबो होननानै बुङो। बेबायदि अनेक आफाद दानानै लानाय जादोंमोन। सम सम दावहायाव नांगौ जायोब्ला बिसोरबो बारसिनफानांगौ होननानै बुंनाय जादोंमोन। आरो जोंनि बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो जिग' जिग' मेल मिथिंफ्राव जोंखौ फोरोंलांदोंमोन, दावहाया बेबायदि दावहा जानांगोन, मेथाइ खनग्राफ्रा मेथाइ खननायजों नांनांगोन, साख्रि मावग्राफ्रा मोजां साख्रि मावनांगोन, फरायग्राफ्रा गोसो होनानै फरायनांगोन, आबादारिफ्रा गोसो होनानै आबादखौ मावनांगोन, होमब्लासो बियो सोलायनाय फैगोन, होमब्लासो बियो मा होनो दावहा जागोन, मोनसे रिभलिउसन जागोन, जांख्रिथाय जागोन होननानै बेबायदि जोंखौ फोरोंबोनाय जादोंमोन। दा बैफोर जिनिसखौ गोसोखांनायजों जाबजों दिनै जोङो ओंखारफानाय जादों। मानोना बेसेबांबा गोबाव जाबाय जोङो बर'लेण्डनि मिजिं लानानै दावहा नांबोनांनाया, आन्दलन खालामबोनांनाया। दिनै थाङै थुङै 5000 जन, 5000 जोहोलाव जोहोलावफ्रा अबथिरा दुखु नांथावै बिसोरो मुंख्लं जालांनांबाय। दा इसे बुरजा मुंख्लं जानायनि उनाव, इसे बुरजा मानसि थैनायनि उनावसो बिसोरनि थैजोंसो मोननाय नैबे बिटिआर सुक्तिया। दा बे बिटिआर सुक्तिखौ खालामखाबाय जखन, बे गोजोन गोरोबथाखौ खालामखाबाय जखन, बे बिटिआर सुक्तिखौ मोजां महर मोननो थाखाय, मोनहोनो थाखाय, जाफुंहोनो थाखाय जोङो नाजानांगोन, बेखौ मावफुंथारनांगोन। बे जिनिसखौ जोंबो नुहुरफादों आरो अरायबो सैथो। बेसेबांबा गोबाव जों बे मोनसे गोजोन गोरोबथा जालांबाय आरो बावनो जोङो गिदिर गिदिर अनेक जोङो बे दफा, गिदिर गिदिर दफाफोर मोननो हानाय जादों, गिदिर गिदिर अनुस्थान प्रतिষ্ঠাनफोरखौ जोङो मोननाय जाबाय। आं बेखौ दा थख' थख' बुंला, बयखौ बयबो मिथिखागौ। दा बे एसे मोजां मोनखानाय जिनिसफोरखौनो जुदि मावफुंनानै लायाब्ला जोङो मा जाबावनो? दा मावफुंथारनांगोन। दा माखासे मानसिफ्रा बेखौनो जेबो गैया गैया, बेखौ जों मावनो हानाय नङा, बेखौ जों गनायनो हानाय नङा, बिटिआराव जेबो गैया आरो बे सुक्तिनि दारै, बे सुक्तिनि माबाजों जोङो बायदिसिना जाथि जनगस्थिनि गेजेराव मोनसे भेदाभेद, मोनसे हंघातसो फैगोन होनलाबायनानै बुंनाय मानाय, बेफोरबायदि खैफोद आरो नुजाथिबावनायलाय बेथ' जानो हाया, बे जाफुंथारनांगोन होननानै जोङो इउपिपिएलखौ मदद होनानै ओंखारदों। एक्सुवेलि आङो दाबो जेबो बिबान लायाखै इउपिपिएलाव, गोसो होनानैनो आङो उइलिंलि माने मदद होफानो होननानै बयबो मदद होनायखायसो आङो मदद होनाय जादों। अब्लाबो नोंथाङा जिहेतु बेहाय माने राजखान्थि बिथिङाव माने खालामबाय, दा बुदां बलबखौ दायो रायजो राजाफोरा सासे मेथाइ खनगिरि हिसाबैसो लायो ना राजखान्थिगिरि हिसाबैसो नावजावनायखौ नोंथाङा सानदों? दा खायसेबा बिदिनो राजखान्थिगिरि हिसाबैसो लाबाय आरो गनायग्राफ्रा गनायो, गान खनग्रा हिसाबै गनायो। खारन अनेक जोंल' नङा, बे बर' हारिल' नङा, दिनै नेसनेल लेभेलावबो नायदो, जेनेबा अमिताभ बच्चनमोन, जेनेबा राजेश खान्नामोन, बे माबा माने मा हेमा मालिनिमोन, अनेक बेबायदिनो गिदिर गिदिर माबाफ्रा दङ। सम सम पलिटिकेलाव ओंखारदों, सम सम गावसोर मोजां मोननाय पलिटिकेल पार्टिफोरखौ, हान्जाफोरखौ मदद होबोदों। दा बे रोखोम जोंबो मदद होनो हायोखौ जों बुजिदों आरो होदों आरोखि। नोंथांनि बादिब्ला दायो नोंथाङा जिहेतु गुबुन गुबुन माने बिटिसि मोनब्रै 40था जि समस्ति दङ, बियाब दङ, बेहाय नोंथाङा गिदिंनो हाबाय, दा बेहाय मा नुदों? आं बाव गिदिंनानै नुबाय मानसिफ्रा मोनसे आंगायनाय, बानाय, रुबायनाय जाजोब्बाय। माबानि सायाव मा होनो बिपिएफनि सायाव जोबोद बाबाय, जोबोद बोराबबाय, खुद्रिबाय। आरो बे सोरबा उल्था पार्टिफोरनि खोथाल' नङा, गावसोरनि गेजेरावबो दिनै खुद्रिलायनाया जाबाय। दिनै नायदो नोङो, गावसोरनि गेजेरावनो गावसोरनि निथि आदर्शआ मोजां नङैखौ गावसोरनो मिथिलायखासिगौ। मिथिनानैनोथ' दिनै जोंनि मिनिस्टार रिहन दैमारि बिथाङाबो गैलिया, गोजान जानांबाय। दिनैहाय जोंनि मा होनो इमानुवेल मुसाहारि आरो जोंनि हजों गसाइगावनि एक्स एमएलए माबा हेमेन्द्रनाथ ब्रह्म, आरो नै दाख्लैसो आरो गोजान जाबावबाय जोंनि बिस्वजित दैमारि एमपि, बेबो गोजान जाबाय। बिथाङाथ' बुंखाथारदों, दाख्लै बुंदों बियो मानसिफोरनि सिगाङाव जे माने बे मालाबाबो मोजाङाव फैफिननाय जानाय नंखाला, फैखाथारला, खमथाव फैखाला, पावाराव फैखाथारला बे माबाया बिपिएफआ, बेखौ बुंदों। हाजार मोजाङाव लाबोनो नागिर, बे जाखानाय नंला। मोजाङाव लाबोनो नाजाब्लाबो जाखाथारा जाहैदों। थारमाने बे अमाफोरखौ थुखैनाय बायदिसो मोनबाय जाहैदों बेयो, मिथिबाय? अमाफ्रा जेरै थुखैब्लाबो जेबो जाया, हाब्रुआवनो गेलेफिनो, थिग बेबादिनो बिपिएफनि जायफोर मुरब्बिफोर बिसोरो जेखौ मावनाङा बेखौनो मावफिनो, जेखौ बुंनाङा बेखौनो बुंफिनो, माने आंगायलायलांबाय, बारायलांबाय, माने गैला, बोराबग्लुं होजोब्बाय आरोखि। दा आयना बायनायफोरबायदि, दिंग्रि बायनायफोरबायदि जाबाय दा माबाया बिपिएफआ, आरो देजाब जाला। दिंग्रिया जै बायबाय देजाब जाया, बायगिसिनोसो। दा बे अबस्था जाबाय। बेनिखायनो जोङो स्रा स्रा नुबाय। आरो दिनै जोंथ' बर'सो, गुबुन हारिफोरखौबो नायदो, लोब लोब माने जयनिं जासाव फैबाय, मा हजग होफैबाय माबायाव इउपिपिएलाव एकदम लाख लाख माने जगदान होदों। गथिखे बे पिक्सारखौ नायब्लानो, बे सावगारिखौ नायब्लानो जों बुजियो जे बिपिएफआ गैला, इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दाखासिगोन। आरो नै दिनैसिम दासिम बे अंकआ दासिमाव 26निफ्राय 30थासिमा जोङो देरहानानै दङ। आंनि अनुमान, आंनि मोनदांनाय, आं गिदिंनानै बे आरोखि, बेखौनो आं बुंबाय आरोखि। नोंथांनि समस्थिया जानो हागौ देबरगाव। आंनि समस्थिया देबरगाव नङा, आंना कचुगाव। आচ্ছা, देबरगावआव दा बावैसो माने प्रमद बर'नि गारियाव माने सोरबाया माने अन्थाइ खुबैनायखौ जोङो दा बावैसो मोनदों। दा बेनि दिनैनि घटना? बावैसो, अ। दा बेनि बेलायाव मा बुंगोन? जेसेबांनो गाज्रि मावगोन एसेबांनो जोंहा माने लाब जागोन। जेसेबांनो गाज्रि मावगोन बिसोरो एसेबांनो गावस्रासो खहा जागोन। आरो दहाय अखा नायसेनाव ना दहाय फुङाव मोन जाखो, फिरफिलाबो सावदों बिसोर, फिरफिला माबा फ्लेगखौनो सावदों। दा पुलिसजों नागिरजागासिनो दं, खारखुमानानैबो दङ। मा लाब जाखो नोङो मावबा मावनो खारखुमालाबायनांनाय, ओंखाम खहाबा दै खहाबा खारखुमालाबायनांनाय, बहा खारखुमानो बुंलाय दानि दिनावलाय। बे गावखौनो असान्थि, गावखौनो असान्थियाव लाबोनाय, बे गावनि जाम्बाखौ खिन्थानानै लानायनि अनगायै जेबो जाया। बेफोर जाथायखौ मानो अन्थाइ खालामदों खुबै होनना सानो? हा? मानि थाखाय खालामदों होनना सानो बिथांमोना? बेथ' मेगन सानायसो। दिनै प्रमद बर'आ मोजां, बयजोंबो बाख्नाय जाबाय, बयजोंबो मोजां मोनजाबाय। बिनि निति आदर्शआ जे मोजां, बिनि आखल आखुफ्रा जे मोजां, बिनि दैदेननाया जे गेबें लामा, बेखौ मिथिनानै बयबो मिथिबाय। बे मिथिजानायखौ, बे मोजां मोनजानायखौ मेगन सानायसो, बे जेबो नङा, जेबो गैया, खालि मेगन सानायसो। नोंसोरलाय माथो, बिसोरलाय माथो बुंबाय थादों, जेबो गैया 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 गैया, जेबो गैयानो। एखनबा बुङो दङ, एखमबा बुङो बर'फोरनि थाखायल', गुबुन हारिनि थाखाय जेबो गैया, आरो गुबुन हारिजों संघात जालायगोन, भेदा भेद मोनसे लाबोसिगोन, जासिगोन, बायदिसिना माबा माबि बुङो। एखमबा जेबो गैया बुङो, एखमब्ला आं पावाराव फैब्ला जेबो मावाबा बुङो, बेबायदि आरोखि। दा बेफोरजों बोरै सापर्ट खालामनो? जायफ्रा सापर्ट खालामदों, जेनेबा अनजुलि दैमारि मान सोरबा सोरबा दंलाबायो, माने बेफोरखौ बोरै बिजिरनांगौ? एक्सप्लेन खालामनो रावखौनो, एक्सप्लेन खालामनो रावखौनो मोनलायलांलाङो सोदोबखौनो। बे जेबो गैया होननाय, बिटिआर राव जेबो गैया होननाय, बिटिआरखौनो नेवसिनाय, गावनि बिदायानो एकर्ड खालामनाय जिनिसखौ जेबो गैया होनबायब्ला, बे जेबो गैया होनग्राजों थाफाबायब्ला, सिथाबबायब्ला, बेखौ बोरै बबे रावजों बबे सोदोबजों मारै बुंनांगौ जाखो नायसाय। आरो जे जाय मानसिया आन्दलनाव थक जाफुबाय थानाय समाव थकखौ हमथाबाय थादोंमोन, होबथाबाय थादोंमोन, माबा मोनसे मोजां जिनिस मोनजानो गिबाय थानानै आन्दलनखौनो होबथाबाय थादोंमोन, बेजों बोरै हाखो? अद्भुत। माने आं बुंला आरोखि, बुंब्ला गाज्रि मोनलायलायसै जायो, खिन्थु अरायबो सैथो, एकदम इउनिभार्सेल ट्रुथ आं जेखौ बुंदों, रावबो डिनाय खालामनो हानाय नङा। दिनैनि तारिखाव थारमाने इउपिपिएल आ गोबां हा? मासि लानानै सरकार दागोना रोखा नोंथांमोन? रोखाखा बे एकदम, माने 100% एकदम रोखा जाबाय, इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दागोना आरोखि। बेखौ बयबो मिथिखायो। आरो जोंथ' जों बर' जाम्बाफोर। हारसाफ्रा मिथिजोबनानै फालो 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 फैग्लुंजोब्बाय, मिथिबाय? गावनो गाव लेंनाङाखैबो, बेयावनो बुजिखायो। बेनि माबाखा बुंलायनाङा, जों रावबो बुंलायनाङा। जोबथारनायाव रायजो राजाखौ मा होनना खावलायगोन नोंथाङा? रायजो राजा जे बिदि गोसो सोलायनो हादों, गेबें लामाखौ सिनायनो हादों, बिपिएफखौ माने मुगैनो रोंदों, बिनि थाखाय आं साबायखर बावो। आरो अरायबो रायजो राजानो इसोरा बोर होदों, बिसिनि गोसोफोरखौ गोथार खालामथों, बिसिनि देहाफोरखौ मोजां खालामथों, बिसिनि न'खर संसाराव इसोरनि बोरा बोहैबोबाय थाथों। आं बेखौनो आसा खालामो रायजो राजाफोरनिसिमबो, बेखिनियानो आरोखि।